नोंथांनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। जोंनि दिनैनि गोथार जे थांखि बे जाहैबाय फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालि दिल्लीयाव जानो गोनां बड'लेण्ड महासभाव जाहाथे मोजाङै मोजां खुंफुंलांनो हायो, बेखौ जाय बिथांमोना खुंफुंनो नागिरदों बिथांमोना जाहाथे बिथांमोननि थांखिया जाहाथे जाफुंसारो, बेनि मिजिंखौ लानानै जोंनि क'क्राझार बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टार बावहाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनाय मोसाखावरि बिथांमोनखौ लानानै जोंनि जाहाथे मिजिंआ दिल्लीसिम थांनायाव, दिल्लीनिफ्राय फैफिननायाव जाहाथे मोजाङै मोजां सहैयो, मोजां मोजां सफैफिननो हायो, बेखौ मिजिं लानानै जोङो आफा बोराइ बाथौनियाव बोर बिनाय जादों आरो बेवहाय जों बेखौ लानानै आर'ज खालामनाय जादों। जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेबायदि हान्जा दैथायहरनाय जायाखै। बे जाहैबाय आं खोनानाय मथेबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभाजों लोगोसे बिटिआर सरकार बिथांमोना बे आयदाखौ खुंदों होननानै आं मिथिनो मोन्दों। दा बिथांमोननि साननाय, बिथांमोननि नाजानाय दिल्लीयाव जानो गोनां बड'लेण्ड महासभा जाहाथे मोजाङै साक्सेस जानानै फैयो, बेखौनो जोङो बाथौआरि जानानै बिथांमोननो जोङो आफा इसोर बोराइ बाथौनाव बोर बिनानै हरनाय जाबाय। गोजोन्थों। गिबि गिबियावनो आं नोंथांमोननि निउस चेनेल नोंथांमोननिसिम बेहाय नुजाथिफैनानै जोंनि जा हाबाफारि थांखिखौ फोसावनो थाखाय बेहाय नुजाथिफैनायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो खुलुमनाय जासिग्रोबाय, आरो लोगोसे मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावनाय जाबाय।
जों बे दिनैनि जिथुनिखि हरखाब जों आर'जनि हाबाफारिखौ लानायनि थांखियानो जाहैबाय फैगौ 15 आरो 16 नभेम्बर जिथुनिखि बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै जिथुनिखि बड'लेण्ड महोत्सब दिल्लीयाव जानो थांगासिनो दं। बाहाय जोंनि आसामनि खना खनला दाब दाब जायगानिफ्राय मोसाखावरिफोरा जोंनि नैबे बाथौ ट्रेडिसनेल कालचार सेन्टारावनो बाहायनो थानानै जिथुनिखि थांनायनि रेडि प्रिपेरेसनखौ बाहायनो खालामनो थाखाय बाहाय ज' जाफैदों। आरो जिहेतु बिथांमोना बाहाय बाहागो लाहैनानै जोंनि हारिमुखौ मोजाङै मोजां जाहाथे गाहाम देहा सावस्रि लानानै सहैनानै जाहाथे हाबाफारिखौ मोजाङै मोजां बाहागो लानानै जाहाथे गावनि न'आव गिदिंबोफिननो हायो, बेखौनो जों आफा बोराइ बाथौनि सेराव जोङो आर'ज बा सुंग्रि हरनाय जादों। बिथांमोननि देहा सावस्रि जा थांखि मिजिंफोरा जाहाथे जाफुङो बेनो।